दुलाराय बर' फरायसा आफादा 1957 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जादोंमोन। आरो बे संगठना दिनै फैयै फैयै 56 इयार्स मोनसे ग्लरियास जार्निखौ होबोबाय। बेनिखायनो दिनैनि बे गोथार सानाव, बे पबित्र सानजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि जानानै जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होलांबाय आरो जाय बिथांमोना दिनै बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बर' फरायसा आफादखौ गोथाङै लाखिनायाव जोथोन लाबोदों, मदद होबोदों, गासैबो बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जों मावथि जानानै गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो आसा खालामदों, फैबाय थानाय समावबो बे गोथार मोनसे फरायसा आफादखौ बर' माहारिनि थाखाय गोख्रोङै खामानि मावलांबाय थानो हानायनि थाखाय रायजो राजा आरो मोनफ्रोमबो स्तरनिफ्राय जोङो जोबनो गैयै मददखौ मोनलांगोन, बेखौ मिजिंथिबाय। दा जोङो बेखौनो दिनै बे हान्जा सुरनायनि गेजेरजों फोरमायनो लुबैदों जे दिनैबो बर' समाजाव जोङो फारफ्रोमबो दिगथिं नायोबा बर' हारिया बुहुमाव जाथि हिसाबै बा हारि हिसाबै थांनानै थानांगौबा बा जोंनि सिनायथिखौ जोङो गोख्रोङै लाखिनांगौबा बा जोंनि थामोनथाय आरो जोंनि रैखाथाय जौगाथायनि बाथ्राखौ सानोबा बर' माहारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा माने गोख्रोङै दिनैबो खामानि मावनांगौनि मोनसे समा जोंखौ खावलायदों। बेनिखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानिफ्राय जेसेबां जों इउनिट लेभेलनिफ्राय, दख'रा लेभेलनिफ्राय आरो जिल्ला लेभेलनि जों बिबानगिरिफ्रा मोनसे बर'नि सिनायथि ट्रेडिसनेल जि ड्रेस, गामसा, गस्ला गुफुर, जों एबसुनि लगआव थानाय थफि गाननानै, आर'नाइ लानानै जोङो फिन खनसेबाव दिनैनि बे गोथार सानजों जोङो रायजो राजानो मेसेज फोरमायनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर' माहारि रैखाथिनि थाखाय, बर' माहारिनि जौगाथिनि थाखाय जोङो बारसोमनानै, बावसोमनानै खामानि मावलांगोन। बे बाथ्राखौ जों दिनै गोथाङै रायजो राजानि फारसे जोङो फोरमायथिदों। आरो दिनैनि एबसुनि मावथिफ्रा, बे आथालनि मावथिफ्रा जों समाय लागोन जे दिनैनि बे गोथार बुब्लियाव जोङो दा एसे उनावहाय जोङो गोजोन आरो सान्थि खौसेथिखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि जि जोनोम सान, बेजों लोब्बा लाखिनानै गासै जों 56था आलारि बाथि सावगोन जों। आरो बे आलारि बाथि सावनायनि गेजेरजों जों समाय लागोन जे जों फिन खनसेबाव दिनैनि गोदान एबसुनि मावथिया बर' जाथिनि थाखाय जोङो जेब्लायबो सांग्राङै आरो गोख्रोङै खामानि मावनो जानजि खाफ्राबाय। दिनैनि बे 56थि बे जोनोम सानाव मा मा हाबाफारि लादों? ओरैनो रेलिल' ना गुबुन? दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेल जि कमिटि, बिथांमोना दिनैनि बे गोथार सानखौ वेस्ट बेंगलनि खरदांगा होननाय जायगायाव फुंबिलि समनिफ्रायनो बिथांमोना सानसेनि हाबाफारि लादों। दा बिथांमोननि बिथोन बायदिनो जोङो चिरां जिल्ला एबसुआबो जों जिल्लानि मावख'नो फुंनिफ्रायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जि संगठन, बिनि जों गोथार फिरफिला, बे फिरफिलाखौ उरायहोनाय जादों। आरो बेनि उनावहाय गायसनगिबि जोंनि बानेस्वर बसुमतारी, गायसनगिबि जोंनि माने गाहाय नेहाथारि कनेकेस्वर नार्जारि बिथांमोनजों लोगोसे गेदेमा सुबुं जायफोरनाखि एबसुखौ गायसननानै गालांबाय, एबसुखौ दिनैनि बे समसिम लाबोबाय, बे बिथांमोननिसिमा, बिथांमोना दिनैहाय गैलिया मुलुगाव, बिथांमोननिसिम जोङो गोसोखांनानै दिनै आलारि बाथि सावनानै जोङो बिथांखौ सिबिदों। आरो जाय जोहोलाव जोहोलावजोआ बर' जाथिनि सार्थनि थाखाय गावनि जि सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय बर' माहारिनि थाखाय, बिथांमोनखौबो जों मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै दिनैहाय आलारि बाथि सावदों, बिबार बावदों। आरो नै दा फैयै फैयै बेलासिनि जोङो 3 बाजियाव, 3 बाजियाव जोङो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि रड मार्च, बे हाबाफारिखौ जों मावफुंदों। दा बेनि उनावहाय जोङो मोनाबिलि समाव जोङो आलारि बाथि सावबावगोन। गासै एबसुनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 56था आलारि बाथि होनानै बेखिनि हाबाफारिखौ लानानै दिनैनि 15 सान एबसुनि जि जोनोम सान, बेखौ दुलाराय बर' फरायसाफ्रा मोनफ्रोमबो जिल्ला, मोनफ्रोमबो दख'रा आरो मोनफ्रोमबो दालाय आफादाव मावफुंनाय जादों। गोजोन्थों।